खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय आईएसएल 88 खेलनि फिथाइ निउजिलेन्ड आरो भारतनि गेजेराव टेस्ट मैच खेल सोलिगासिनो दं आसाम दर्शन मुंनि प्रजेक्ट फोसावदों आसाम सरकारा धेमाजियाव आसुआ 30 घन्टा हांगार स्ट्राइक खालामदों मिरु आबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर'आ इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जाबाय दानिया फैदो आबुं रादाबाव 20 फेब्रुवारि खालारखालि बेंगालुरुनि श्री कान्तिराबा स्टेडियामाव आईएसएलनि 88 खेला जाना थांबाय बे खेलाव बेंगालुरु एफसीआ कलकाता एफसीनि हेंथायै गेलेनाय जादों बे खेलाव मोन्नैबो हान्जाया 2 आरो 2 गल सोना ड्र जायो 23 फेब्रुवारि खालारखालि वेलिंटनाव निउजिलेन्ड आरो भारतनि गेजेराव टेस्ट मैच खेला सोलिगासिनो दं बे गेलेनायाव गिबियाव भारतआ अल आउट जाना 165 रान खालामो फारसेथिं निउजिलेन्डआ गिबि इनिंआवनो अल आउट जाना 348 रान खालामो भारतआ सेकेन्ड इनिं बेटिं खालामगासिनो दं 20 फेब्रुवारि खालारखालि आसाम सरकारा खानापारा भेटेनारि फिल्डआव आसाम दर्शन मुंनि प्रजेक्ट फोसावनो थाम टीम गाहायै बे प्रजेक्टआ गासै 710 करोड़नि बे प्रजेक्टआव आसामाव दावबायथिं बिथिङाव आसामनि धोरोम आरो दोरोङारि बायदिखौ फोसावथिंनाय कामरुप आरो कामाख्या ब्रह्मपुत्र आरो माजुलि बायदिखौ सोदांनाय बे प्रजेक्ट बेखेवनायाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सोनोवाल आरो थांखिजानाय आलासि महरै नुजाथिफैगोन हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि गोबां मिनिस्टारफोरा बाहागो लाफैनाय जागोन 20 फेब्रुवारि खालारखालि धेमाजि जिल्लानि काछारी मैदाननि गोथार महात्मा गान्धीनि साखाथियाव फुंनि 8 रिंगानिफ्राय अल आसाम स्टुडेन्ट इउनियनआ 30 घन्टा हांगार स्ट्राइक खालामनाय जादों गाहायै आसुआ 2019 मायथाइयाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टखौ होबथानो थाखाय मिरु आबसुनि लेङाइ आफादगिरि सीतारन्जन बसुमतारीनि दैदेननायाव 300निबो बांसिन आसुफोरा हांगार स्ट्राइक खालामनायाव बाहागो लायो बे हांगार स्ट्राइक खालामनायाव बेलासिनि 4 रिंगायाव मिरु आसुनि गाहाय नेहाथारि लुरिनज्योति गगৈ बिथाङाबो बाहागो लायो सुलु मोननाय बादिब्ला बे सोमावसारनायाव गोबां हारिनि माहारियारि आफादफोराबो बाहागो लायो 20 फेब्रुवारि खालारखालि बिजनीनि लेसियागावआव इउपिपिएलनि अपेन सेसन 4थि एनुवेल कनफारेन्सआव रोजा रोजा सुबुंनि बाना आरो बेवहाय मिरु आबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जाबाय आरो बेवहाय गोबां हान्जा आबसुनि आगुनि बारग'फोर आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोराबो जयेन जाफैनो होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोनगोरा नार्जारी आरो प्रतिभा बर' बिथांमोना फोरमायदों इउपिपिएलनि जि माने जर'खा जि जुथुम्मा बे मैयानिफ्राय जागायदों दिनै जोबगोन आरो दिनै जोङो फुंनि समावहाय इउपिपिएलनि फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय आरो जोङो जेसेबां इउपिपिएलनियानो जा आरो मुंख्लं जालांनाय गासैबो सुबुंफोरनि आत्मानि गोजोननि थाखाय जोङो मुंख्लंफोरनो सिबिदों आरो बेनि उनावहाय जोङो 9:30 मिनिटाव गोजोन आरो जौगानायनि थाखाय मोनसे हानजा सोरगोन बेनि उनाव 12 बाजियाव मोनसे गेवलां मेल जागोन आरो जों सानो दिनैनि जे हाबाफारिया मोजां जालांगोन आरो दिनै मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव जों मेसेज जे फैबाय थानाय समावहाय इउपिपिएलआ गोख्रोङैनो बिटिसि इलेक्सनाव जों बाहागो लागोन आरो बे कनभेन्सननि गेजेरजों जोंहा गोख्रों दैदेनगिरि दंखायो इउजि ब्रह्म आरो बेनि अनगायैबो गोख्रों दैदेनगिरिफ्रा बे कनभेन्सननि गेजेरजों जोंनाव दिनैहाय बाहागो लाफैबाय एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर'जों लोगोसेयैनो गोबां माने जाति जनगोष्ठीनि जे मोनसे लिडारफोर दिनै जोंनि इउपिपिएल हान्जायाव हाबफैबाय आरो बेजों जों साननो हायो जे जोंनाव जिखिनि गोख्रों इन्जिन दंखायोमोन आरोबाव जों गोदान इन्जिन जों मोनबाय आरो इन्जिनजों लोगोसे गोबां दाब्बाफोरबो जों फैबाय दा जोंनाव रेल ट्रेकआबो बुरजा जाबाय विभिन्न ओनसोलाव कानेक्सननि मोनसे लामाया जोंनि गेजेराव फैबाय गतिके जों मोजाङै देरहासारगोन आरो फैबाय थानाय समावहाय 2020 बा 2020 मायथाइनि जे बिसायख'थि बेवहाय इउपिपिएलनि सरकार जागोन बे खाथां जाबाय फंडिं आरो आर्टिकल 125 जे विलेज काउन्सिल आर्बान काउन्सिलनि जे खामानि जानांगौ बेफोर जाहाथे जाफुङो आरो लोगोसे माने जोंना नैबे सान्ति सुक्ति जोंना मोनब्रैबो
NDFB नि मोनब्रैबो गटा जयैनो गोजोनखौ लुबैनानै टेबोलाव फैनानै सागानगिरि जाफैदों जाहाथे बिथांमोनहाबो जेसेबांखिनि बे ज' लोगो लानानै बे BTR सुक्तिया जाहाथे जाफुंसारो बेनि थाखाय मोजाङै खामानि आवगायलांनो हायो आरो देरहासार जायो बेखौनो जोङो मिजिंथियो